गासै खौरांगिरि नोंथांमोनसिम आंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि जानानै साबायखर बावग्रोनाय थाबाय। जोंहा दिनै 15 नभेम्बर 15 आरो 16 बे साननैयाव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 77थि गायसन सान फालिथायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 14थि 2 बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जादों। बिनिनो दिनै 15 नभेम्बर बेवहाय दिनै 15 नभेम्बराव फुंनिफ्राय जोंहा माखासे बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय आरो नैबे बुब्लियाव दा जोंहा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै बादा बेखेवनाय हाई स्कुल आरो कलेज लेभेलनि रुंसारि कुइज कम्पिटिसन बेवहाय बाहागो लानो फैनाय फरायसा फरायसुलिफोरखौ बादाखौ बिथांनि मुङाव दोननानै दिनै जोङो बेखेवनाय जाबाय आरो बे थान्दै बादायाव जोंहा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंगा 14थि 2 बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेला जागोन। बेवहाय दिनै जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफुंनाय जागोन आरो बिनि सिगां जोङो माखासे सावरायनाय आयदा लादों। बे सावरायनाय आयदायाव हाबाफारि होनानै जोंहा माखासे बिबुंथिगिरि आलासि लेंहरनाय जादों। लोगोसे बेवहाय बिबुंथिगिरि आलासिफोरनो माखासे आयदा फारि होनानै जोङो बिथांमोनखौ हांख्रायदों। लोगोसे जोङो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गासै 6 आइजोफोर खावलायनाय जादों आरो नैबे जयपुर ओनसोलनि खाथि खाला गासै बर' गामिनि गासै बर' आइजोफोरखौ जोङो बे सावरायनाय मेलाव थान्दै मेलाव बाहागो लानो थाखाय लेंहरदों। जोंहा दिनैनि बे थान्दै मेलनि सिगां सावरायनाय हाबाफारियाव जोङो आयदा लानाय हाबाफारियाव जोङो आयदा लानाय जादों। बे आयदायानो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफोरनि गाज्रि थासारि आरो फेग्रा बेसाद लानायखौ होबथानाय बेखौ मोनसे आयदा लादों। बे आयदानि बिबुंथिगिरिया जादों मुस्रिमा कल्पना स्वर्गियारि। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि। बिथांखौ जोङो बे आयदानि बिबुंथिगिरि आलासि महरै लेंनाय जादों। आरोबाव बेखेवगिरि हिसाबै थान्दै मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा मुस्रिमा सोरजिला औवारि बिथांखौ जोङो खावलायनाय जादों। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि। आरोबाव आयदाफारियाव सासे बिबुंथिगिरि दंबावो। बेनो जाहैदों आयदा सोलोंथाइ आरो समाज जौगानायाव आइजोफोरनि बिफावथि। बेवहाय बिबुंथिगिरि महरै मुस्रिमा सुबारानि बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि महरै खावलायनाय जादों। बेखिनिखौनो जोङो दिनैनि बे थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनाय हाबाफारि लाफानानै बेखिनि आयदाखौ जोङो लालांनाय जागोन। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।